Hey, what's up लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय थ' दिनैनि भिडिअ माने जों मानास थांनो नागिरदों थ' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरोना लोगोफोर बिराद हिट निउ लागोन आरोना लोगोफोर सोरनिबा मोसानाय मानाय बायदिसिना स' लोगोफोर जों डाइरेक्ट मानास मोनफैखानाय भिडिअखौ आं लाखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जों थांगोन जों बालायसुगुरिजों ओमफ्राय हाबनांगोन दा इयाव हाबगोन ना बायसोरो दरसोंफ्रा इसोरखो हो मानासाव लोगोफोर दिनैसो 5 जानुवारियावथ' शनिबारमोन ना मानासनि ओरै सिदा थांग्रा गेटजों बापरे ओरैबायदि गारि बा बिराद जाम जाजोबखायो आरो ना जोंनियाव ओरै मानास थांग्राजों ओरै गेट सिदा मोनहैग्राजों ओरैबायदि भिर जाखायो खिन्थु नायाखै मानो ओरैबायदि भिर आरो स' लोगोफोर दा पिकनिक स्पट मोनफैबाय जोङो फैयै ओरैबायदि खुला मा बुङो ओमफ्राय नाय ओरैबायदि गारियानो गारि माने पिकनिक जानो फैग्रा माहानिया गारि नारायानो खामानि नामा ओइजों थाङो ओइजाय अन्थायाव थाबाय सेस आथिङा साजोब्बाय अन्थायाव थाबाय सेस आथिङा जागा नाय लोगोफोर ओइजाय जागा बैयाव मोजां दं खोमा ओइजाय
माजोन Sana isa kasih pada sama tadi. Deh. Korea. Oi, mono bir. Iku hortunya. Karena